UN ब्रह्म गोल्ड कप फुटबल टुर्नामेंट बोसोरे बोसोरे जों बाहाय बे टुर्नामेंटखौ जों फाथियो आरो देग्लायनि टुर्नामेंटखौ दिनै जों जागायजेनबाय आरो देग्लायनि बिसेस माबा जाहैबाय जों गोदान स्टेडियाम जों उदालगुरियावहाय मोननो हाबाय बिराद मोनसे मोजां किजानि बिटिसिनि भितराव बेनो साबसिन जागोन नामा जाहा बिथां चरन बर'नि दैदेननायाव बे स्टेडियामा जाबाय आरो नैबेयाव जों गेलेहोजेनबाय दिनैनिफ्राय आरो बाहाय देग्लाय जिहेतु बे अल इन्डिया लेभेलनि टुर्नामेंट जायो बाहाय बेखायनो जों बाहेरनिफ्राय टीम लाबोनायनि खोथाखौ जों सिन्था खालामबाय आरो इतिमध्ये फाइनाल जाबाय जोङो मेघालयनिफ्राय मोननै टीम फैगोन दिल्लीनिफ्राय फैगोन सिलिगुरिनिफ्राय फैगोन आरो बाखि बिटिसिनिफ्राय मोनथाम टीम फैगोन आरो मोनब्रै टीमा जोंहा लकेल जोंहा उदालगुरि जिल्लायावहाय जोङो इन्टार क्लाब टुर्नामेंट फाथियो बे इन्टार क्लाबनिफ्राय जों मोनब्रै टीम बासिना लायो आरो माने दा बिदिनो जों आसा खालामदों देग्लाय मोनसे मोजां टुर्नामेंट जों मोनगोन होननानै जों आसा खालामदों बिनि जोबथा बादायलायनाया जोंहा 6 तारिखआव जागोन आसा खालामदों 6 तारिखसिम मोजाङैनो थांगोन आरो उदालगुरिनि रायजो राजाफ्रा गोबां फुटबलनि प्रति जितु मोजां मोननाय बे माबाखौ जों बोसोरे मोनखायो गोबां नायग्राफोर फैगोन आरो नायग्रा गैयाबाथ' मुजिया खेला गेलेनायफोराव बेखायनो जों खावलायगोन नोंथांमोननि मिडियानि जुगेदि रायजो राजाफोरखौ सहयोग खालामनो थाखाय जिहेतु गोबां थाखा फैसा खरसा खालामनानै जों बे टुर्नामेन्टखौ फाथिनाय जायो आरो गोबां मोजां मोजां टीम फैगोन बेखायनो आं खावलायनो थागोन जिल्ला स्पर्ट्स एस'सियेसननिफ्राय रायजो राजाफोरखौ बे टुर्नामेन्टखौ सहयोग खालामनो थाखाय नायनो थाखाय आं खावलायनो थाबाय आरो माने बेथ' जथेस्थ' नंखाया जोंबो 5 लाखल' बिटिसि सरकारनिफ्राय जों मोनो खुनु पध्याय सम्भब नङा बे 5 लाखजों बे टुर्नामेन्टखौ फाथिनाया बेथ' अल इन्डिया जाहैबाय मेट्स मानि गोबां थाखा हरनाङो मोजां मोजां टीम लाबोयोब्ला दा अब्लाबो जों सेस्था खालामदों टुर्नामेन्टखौ फोथांना लाखिनो थाखाय जोंनि गोबां जोंखौ मोजां मोनग्रा फुटबलखौ मोजां मोनग्रा जोंनि रायजो राजाफ्रा कन्ट्रिबिउसनखौ होयो आं जिहेतु दा गावनो बिटिसिआव जिहेतु आंबो दायित्व दं जों बिटिसि सरकारनिफ्राय बे टुर्नामेन्टखौ सालायनो थाखाय माबा मोनसे रां एसे मददखौ एसे बारायनो हायो नामा जों बेखौ सावरायगोन आरो